हेलो लोगोफोर जे बयखौबो खुलुमबाय जे जोङो प्रग्राम जानाय जायगायाव जे जोङो थांनो रेडि जाबाय आरोना दायो जोङो बास नेगासिनो दङ जे जोङो थादोंमोन हराव जे बेयावनो आरोना जे अखिल भारत हिन्दु महासभा जे बे मन्दिराव माने बेयाव थादोंमोन आरोना जोङो दा नै बिथिंबो रेडि आरो नै बिथिंबो आरो माखासे एसे सिगां बै बारा गोजान नङा आरोना 100 मिटार 200 मिटार जागोन नामा जे इयाव दंथ'यो आरोना जे बेवहाय ओमफ्राय आरो बहुत आलादा आलादा बिदिनो थादों जे जों थादोंमोन बेवहाय नै गंसे बास सफैखाबाय नै गंसे बास ओमफ्राय आरो गंसे बास फैगोन जे बेनिफ्राय जों गाखोनानै थांनोसै आरोना प्रग्राम बासाव गाखोबाय नै मानसियानो गैयानो जों गाखोनायाव फुरा नै 7-8 मेम्बार्स नै दङ आरो नै गैयानो बेनो दा थांसिगोन दा program जानाय lagi ना Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Bodolen Mohuchov Harimu jaugaथायनि महुत्सव गेरेमसा हारि दानायनि महुत्सव गेरेमसा हारि दानायनि महुत्सव बड'लेण्ड महुत्सव मानसि जमा नै हाबगासिनो हा आंबो मानसि दा नों मानसि नङा Hai apa itu फट' फरिसे बेयाव लाबाय आरोना नै जोंबो आइ कार्ड लाबाय नै कालचारनि दायो भितराव हाबनोसै मानसिफोरा बहुत हाबगासिनो आरोना मोजां फट' खेबना होदों हरो हरो नायनि दिन्थिलाय एकदम मोजां नै हेन्डसाम बहाय थांनानै जोंनि जे मोनसे गोनांथार आयदा सावरायनांगौ आरो बेखौ सावरायखांनानै जोङो प्रेस मिडियानो जों खोन्थागोन बेखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों जे जोंनि जायफोर बिबानगिरि जिल्ला आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे मिरुनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि सिसिटिभि भिडिअखौनो हमबाय था खेबनाङादे आं बिथांमोनखौ फारसे लांनो थाखाय जोंनि कालचारेल जे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ आं बे समाव मिथिहोदों जोंनि रिहार्सेल हाबाफारिया जागासिनो Kapra beg le lo ladu नै दा बेवहाय माने मोसानाय प्रेक्टिस जासिगोन आरोना बेयाव माने बेग गस्ला बिदि सुइटार बिदि लांनो मोनानो बेवहाय बे सिङाव जों मबाइलखौ फानना होनोसै दे गालांदो
ये बात है ना इधर रुको हाँ भाई इनके हाँ हमारा बॉडी गार्ड में लेडीज भी है चलो जोङो हाबलायबाय नै बेयावनो मोसानाय प्रेक्टिस आइथिं थिं Hello, check. Hello, 1, 2, 3, hello, check. Money. बक्स टेस्टिं खालामदो नै जिंदाबाद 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 जय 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 माननीय प्रधानमंत्री जी के साथ हमारे बेवहाय मोसानो थाखाय नै मोसाखावरिफोरा रेडि जाबाय नै बेयाव मोसासिगोन नै ओमफ्राय नै आरो बैथिंबो दङ नै माखासे नै गाखोबाय दायो मोसाखावरि बिथांमोना माने बेवहाय प्रेक्टिस आरोना खालामगोन बिथांमोनखौ बेवहाय माखासे स्टेजआव माखासे बैयो सिंथिं बिथिं आरो बैथिं थागोन नै आरो खेबसे माने नायगासिनो आरोना जे मदिजिखौ माने मोजां जानांगौ नालाय जे ओंखारनाय हाबनाय बेफोरखौ पुरा प्रेक्टिस खालामगासिनो बेवहाय दा पुरा प्रेक्टिस माने नरेन्द्र मदि सार जे बिथांखौ जे माबोरै होननांगौ जे बेखौ प्रेक्टिस खालामगासिनो आरोना होनायफोरखौ दिपेन बर' सारानो खिन्थागासिनो आरोना प्रेक्टिस माने बेवहाय नरेन्द्र मदि सार बिथाङा फैगोन नालाय नै जोंहा एमपिआ हाबफैगोन हो रल खालायगोन प्राइम मिनिस्टारनि नोंसोर बयबो रेडि था रेडि रेडि दामग्रा रेडि दामग्रा बे नाय दामग्रा रेडि प्रेक्टिसा जाबाय जे नरेन्द्र मदि सार जे बिथाङा बेयाव फैगोन नालाय जे बेयाव मा सिस्टेम जादोंना जायाखै जे बेखौहाय ट्राइ खालामनानै नायदों जे दा प्रेक्टिसा जादों ओंखायनो ओंखाम जानो थाखाय लाइन बेसेबांबा मोजां बेसेबांबा गोलाव होनो फैनो हाला बैथिं लानो हागोन
जागोन Mencoba income. Mingli sampai menjadinya dari kelen sih. 네. Income जानो फैलायबाय नै जुरियाबो मोनजों हाबलायबाय. Kamu kinan na hala. Lain. Logo! Kya ho gaya? Mundiji punya musadomen jung bithoro habase jung bairo thabai nang thabai. Kya ho gaya? अरे सुंदरी मुसले किन लले सुंदरी बदल सुंदरी Nang thabai. Logo! Bye nih, malam bye nih. Apa mana mudeng tiu? Hello, Desar. Hello. Punya nih, punya nang do. Apa? Mudeng mendeng. Yo je bahagu mundo saat mundo na. Apa? Bungna udah sih. Birat मोजां मोनदों सबखौबो लोगो मोनफैदों गावनिनो मानसि दिल्लीयाव माने दिल्लीयाव फैनाय बायदि मोनाखै आरोना गावनि जायगायाव थानाय बायदि मोनलायदों बेबायदि मोनदों आरोना बिराद खाथि मोनदों आरोना न' दे थेंक इउ ओंखाम जानानै नै फैलायबाय खारै नै मा मोनजाखो बोरमा आथिं ओमफ्राय बोरमानि खर' Apa? Tak di video. Deh. Apa? Aduh. Ayo kan sih. Ayo. Ayo kan sih. Ayo. Ayo. Bisa kau di pura. Karena guldungnya Wah, bre. Suku tu kibat pesan soran jendi kapai sih. Wah. Pat kapan apa kan nak kali sini ki? Rumun 5 by. Babre ba. Thui gunle. Wah, sanau jiri bedi hudum na. Kintu horo bebedi jayase kintu disiplin arna. Jumpa di manusia, be manusia ni kezero biro. Hang tun jagun. Thui sigun kintu deh. Babre ba. Jumpa di manusia bio hapne abri income janu hagun babre ba jene kosto labai income ku jabai. Omprai ango nani ki income jane aku. Video iman dintinai bidi jayase arna. Jango jungo rumo faibai. Murunung kharbai. Undunung kharbai.